मर्निं आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय दिनै बेला मोनसेनि थाखाय ओंखारबाय आरो माने दानो आङो बाबुखौ दोननानै न'आव फैथ'ला थासिगोन आरो बहाबाबाबो जेराव थायो नोंथांमोननो शेयार खालामगोन एसे ओमफ्राय नै अखायाबो हाबाय माने फुंनिफ्राय अखायानो गैयामोन दासो 8:30 जाबायबो अखायाबो फैबाय दाथ' दिनै 12टा लासैसो नालाय बेनिखायनो न'आव फैला न'आव फैबाबो जेबो खामानि जानाय नङा बेनिखायनो थासिगोन आरो बहाबा लोगोफोरजों बारा दामिखौ लानाङा हो खम दामि ला नाङालै इमान दामिखौ लानाङा ससे ससे बिसानाव थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय जोंनो थाखाय जाग्रा लादों आरो अखाबो हादों थाबायनानै थांसै टाउनावनो बिसानि न'आ बेकारिनियाव हाबबाय आरो बिथिं सानै दङ बिसोरबो थांगोन साब्रै जोङो जि मोजां मोजां जाग्रा दङ ना थाबायनो थांनो थाबायनो नै बिसानाव थांनो रिक्सायाव गाखोबाय जोङो आरो बिथिं दङ सानै नाय अखा हादों साला जोंखौ लिंनानै खरसा जासिगोन आरो बिहा सिस्टा गैया माने बे माने बिखिनिया खरसाया जेबो नङा दुब्लि गेजेराव न' गामि गारनानै फैनायथ' बेनिखायनो दुब्लि गेजेराव थानो नांदों नै ट्रेन आलि बारनो नांगौ बिसानि न'आ ट्रेन आलि मोनफैबाय जोङो रिक्सानिफ्राय ओंखारबाय आरो दैबाबो फैथारोमोन ना माथो जोंलाय ने बिबारानो जि मोजां नै बिल्डिंआनो बिसानि न'आ मालाय बा बिसानि बिल्डिंआव दिनै उन्दुनांगोन दे हा बोरमा खि बिसानि बिल्डिंआ बोरमासो थायोनो हाबा गैया टाउनाव न' लुनानै गोजौआव बोरमा दोनग्रासो बानायबाय नै आगोलाव फैनायमोन गोजौनिखौ बानायाखैमोन आरो जों फैबा माने दासो गोजौनिखौ बानायबाय मोनफैबाय लोगो लांहानाव बोरमा खि नायनो फैदों जोङो टाउनाव बोरमाफोरा माबोरै थायो ओमफ्राय नै मन्दिरा बाख्रिबो फिसा बानायना लादों आरो टाउनावनो बाख्रिया बिराद मोजां गामियावबो दङ बाख्रि फिसा ओमफ्राय बे फिसाखौ टाउनाव बानायना लादों आरो थेलेब लेबनो मालाय नै टाउनबाबो जि बोरमा फिसिदों जोंनियासो गामियाव थानानैबो बोरमायानो गैया अर सायदों बोरमाया गोजांदोंथ' बिसोरो माथामसिम मोजां गसंना दङ नै बे दुब्लियावनो बिराद ना मोनजायो आरो बियो बेखौ फानाल होना बे माखौ फानाल होना ना मा होनो मा फानालले माखौ फानाल होनो बेखौ मा होनो बेखौ मेथ'खा जोंना खोस्लि फाना होनना बुङो खोस्लि फाना जायालै नोंदो बिलाइफोरखौ खानाय बापारे हांसो फिसाया मासे थैबाय माथो हांसोआ हांसो फिसा उनथावथाव जादों मासे थैबायनो मानो अखायाव दोनबाय थादों बिसोरखौलाय इसिंनाव माने हाबनो मोनो ना मोना बेयाव मोनोना रेगा फिसा बिराद मोजां आंनियाबो बेबायदि थख' थख' बनायबानो जागौमोन ने बनायदो
मोननैल' जाबाय आरो आंनिया मोनसेया बिराद गोलाव जि आंनिया नै साहा लाबोबाय साहा लोंनोसै दाउदै बा मा होसोदों दाउदै जायानो बिसोरो हुनिबारे जायानो आं जायो साहा लोंनोसै सिहर मथि दे सिहर मोननै होदो जा दे जि मोजां सिलायबायना दिखायनोसै बायना जि मा होसोदों साया itu udah deh. Saya pada naik ini deh. Sarigan ya na. Saya. Jawabu ya nang abis ke? Ya mas saya kan oh itu putih saya loh. Daudi ke sana sih pasti ono. Bisa mana nih deh? Udah. जाया होनदोंमोन बियो थांनो ओंखारबाय 11:30 जाबाय जोङो थाबायनासो फैदों नालाय थांबाय थानोसै खाथिब्लाबो Paciulah kau nak kau temu dah nuye. Paciu. Ambil karena, bukalah. Tangsei. Di. Mudah lagi di. Kau nak nuye. Birat hingsa sari लोगोफोरा मोजाङानो गैखाया आमथते बिराद हिंसा खालामबाय थायो दा नै न'आव मोनफैबाय रेनकटफोरखौ लानानै होबाय अखा हाबाय थादों नै फिसा अखा हाबाय थादों बेनिखायनो रेनकटखौ जोमनो नांदों आंनिखौ लामना होबाय जि जुबाय रेनकटानो ओमफ्राय बाबुनिखौ स्कुटियाव दोनबाय बेखौबो लामना होनोसै बाबुनियासो मोजां आंनिया जि जुबाय iya Pinalay, betul. Ini kurang mana? Plastikफोराबो आंनि प्लास्टिक आंनि ada बारासियो कारण आं सलायनाय जायोना ओरै सलायबा माने ओरै नांबोयो बाबुआ उनथिंसो थानाय जायोना बाबुनिया बारासिया नै आंनिया बारा गिसि दा हर जाबाय नै न'आव हाबबायानो जोङो दा माने टाइमा 9ता जाबाय आरो हरनि दिनै एसे थाबैनो उन्दुनिसै आं माने दहाय लोगोनियाव हांसो फिसा बोरमा फिसाफोरखौ नायना फैनानै एकदम गोसोखांबाय थादों आरो हांसोआ माने जि अन्थावना फिसा बोरमायाबोथ' जि फिसा जि अन्थावना दङ ओमफ्राय हादों माने बियो टाउनबाबो लानो गामिबाथ' बांसिनसो लागोमोन बियो ओमफ्राय आरो माने सासे मेख्ला सादर गाननाय दङना बि माने जों थांनाय लोगोनि बिनानाव आरो बि सानियाथ' जोंनिनो लोगोखा आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुड नाइट बाय बाय